गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै आंनि लोमजानाय देहाखौ लानानैबाबो बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। मानो होनोबा सोरबा गुबुन हारिया जुदि जातिनि सोमोन्दै गाज्रि होनोबा, जोंनि हारिनि आइजोनि सोमोन्दै गाज्रि होनोबा गोसोआव खुद्रिनाय रागा जोंनाय फैयो। दा बेखौ लानानै दिनै नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आं क'क्राझारनि डमिन'सनि मेनेजार प्रीतम दे रयआ जिफोरबादि बर'नि सायाव जों एसटि आदिबासिनि सायाव गाज्रि वाट्सएप मेसेजजों बे डमिन'सआव मावनानै थानाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला जायहा दिनै न'नि असुबिदानि थाखाय साख्रि गैया बाख्रि गैया, बेफोरनि थाखाय दिनै बिथांमोना बाहाय उरसोमनानै मावनानै दङमोन। बेसोरखौ नंनायनि नङैनि खामानि मोनफ्रोमावबो गाज्रि रावजों रायनायजों लोगोसे गाज्रि बेबहार खालामो, अभारटाइम खालामहोयो। बेफोर खोथाखौ लाखोमानानै दङमोनबाबो थांनाय 1 आगस्टनि जाथाया बयनिबो मेगन गेवहोबाय, साफ्रोमबो बर'नि मेगन गेवहोबाय होननानै आं सानदों। मानो होनोबा बे प्रीतम दे रयआ वाट्सएप मेसेजनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मावना थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लानो जि मेसेजखौ हरदोंमोन, बे मेसेजखौ नुयोबा साफ्रोमबो बर'आनो गोसोआव रागा जोंनाय फैगोन। गुबुन जायगायाव थांनानै सोनाबहा थाङोबा खोनायोमोन जोंनि नर्थ इस्टनि मानसिखौ चाइनिस होनो, गाज्रि बेबहार खालामो, बुयो। बिदिनो गोबां समाव खामानि मावनो थांनानै जिउ खहा जाबोनायखौ जों नुनो मोनोमोन। नाथाय बेफोरो जोंनि गोजान। नाथाय दिनै जोंनि जायगा क'क्राझारावनो, जायखौ जों बर'नि असे न' बिखा बिख्लो होननानै सानो, बे जायगायावनो गुबुन जायगानिफ्राय थाफैनानै बेनिफ्रायनो गावनि धन सम्पति आरजिनो थाफैनानै दिनै जों बर'खौनो जेफोरबादि खोथा होनदों, बाहाय आंजों लोगोसे साफ्रोमबो बर'आनो हयथ' गोसोआव खुद्रिसारनाय रागा जोंनाय मोनगोन। गिबियावनो नैबे वाट्सएपआव हरदोंमोन, बेखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। रायजोफ्राथ' नुखाबाय माबादि सोदोब बाहायदों, जोंनि एसटि एबा बर' आइजोनि सायाव बेयो माबादि खोथा होनदों, गासिबो बे वाट्सएप मेसेजाव दंजोबो। दिनै फुंनि समाव ससियेल मिडिया आरो जोंनि निउज मिडिया पर्टेलफ्राव नुनाय भिडिअनि उनावसो आंबो मोनथिदों दिनै एबसु, बनसु आरो आचुआ जि प्रटेस्टखौ खालामदों, बेनि सायाव आंहा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरनायजों लोगोसे बिथांमोना दिनै प्रटेस्ट खालामनानै बे दखान मोखाङाव जि प्रटेस्टनि पस्टारिं खालामदों, बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिग्रोनोसै। क'क्राझार डमिन'स, बेनि ओरैहाय दङ बिशाल मार्केटआ, बेनि साखाथियाव नैबे क'क्राझारनि डमिन'स। बेनो क'क्राझार डमिन'सआ दा फारि फारि फोरमायसिगोन बेनि फट'खौ मारै थाखाय दिन्थिदों। खालामना दंबाय प्रीतम दे रय, बेनो जाबाय बेनि मेनेजारा। डमिन'स क'क्राझार। नोंथांमोनाथ' नुबाय एबसु, बनसु आरो आचुआ जि प्रटेस्ट खालामदों, बेनि प्रटेस्टनि दिनै पस्टारखौ स्टाफ होदों बिथांमोना।
आरो बिथांमोनहा दिनै फोरमायदों जोंनि BTCनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो FIR होनाय जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। दा दिनै एबसु बनसु आरो आचुवाजिखौ प्रटेस्ट खालामदों एबा जाय डमिनसनि मेनेजार प्रीतम देरयखौ एरेस्ट खालामनांगौ आरो गोरानिफ्राय गोरासिन साजा होनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। जोंनि बर' आइजो माहारिनि सायाव जि गाज्रि रोखोम बियो WhatsApp मेसेजाव बुंदों एबा सिगांफ्रावबो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लानि सिगाङावबो हयथ' रायनायफ्राव बुंखायोमोन जानांगौ। दिनै जेब्ला बारानिफ्राय बारा जाबाय WhatsApp मेसेजाव गावनो होनानै लाफ्लांबाय। दा बेनि सायाव जोंनि बर' आइजो मोनफ्रोमबो माहारियारि आफाद बर' आइजोनि जिफोर आफादफोर दं बिथांमोना गोरानिफ्राय गोरा प्रटेस्ट खालामनानै बेनि सायाव गोख्रों साजा होनो थाखाय FIR फोर होनानै जाहाथे नारसिनो। आं बेनि थाखायनो बयबो बर' हारिनि आइजोफोरनिसिम आखाइ खबजबनानै आरज गाबो नोंथांमोनहा बेनि सायाव गिदिर मोनसे साजा होनांगौ होननानै प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे जाहाथे नोंथांमोना FIR होयो। आं बेखिनिखौनो खावलायो। बेजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया गाहाम। मानो होनोबा जोंनि न'आव जुदि बेफोरबादि बाहायजायोबा बा गुरै थाबाय थायोबा गुबुन हारिया खाबु मोनगोन। बेबादियावनो थांनाय बोसोरावबो जोंनि सासे बर' सिखाव नङा गारा सिखाव होननानै बुनाय नुनो मोनदों। बेजों लोगोसे नैबे बोसोराव जिफोरबादि दिनै डमिनसनि मेनेजारा प्रीतम देरयआ जिफोरबादि खोथा बाहायदों जों जुदि गुरुं होबाय थायोबा जोंनि सायाव नारसिनबाय थागोन। जेब्ला जातिनि बेलायाव एबा हारिनि बेलायाव फैयो अब्ला जों बयबो बर' माहारियारि बर' रायजो राजाफ्रा एबा जिकुनु दोलो नागारलायनानै जों खौसे बर' जानानै बेफोरबादिखौ जों जेब्ला सोंखारिगोन अब्लासो जोंनि बर'आ खौसे दं साननानै गुबुनाव एसेबाबो गिनाय फैगोन। जों जुदि बेफोरखौ जों मुख पार्टी लालायनानै जुदि सोरबाया प्रटेस्ट खालामदों सोरबाया जेबो बुङाखै अब्ला खिन्थु जोंखौ गुबुना अराय नाख्रेबबाय थानो सहाय मोनगोन। रायजोफोर आरो आं मोनसे फंसे खोथा होनो सानदों बेनो जाहैबाय जों ST एबा बर'फोरनि सोरबा गाज्रि माबाफोर खोथा बुंनाय एबा गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनायफोरखौ मालाबाबो निउज मिडियाफ्राव दिन्थिया। दा जुदि सोरबा गुबुन हारिखौ बेफोरबादि राव होननाय मोनबा मोनफ्रोमबो निउज चेनेलफ्राव दिनै सोरांनायनिफ्रायनो दामगौमोन। दा नंखाय रायजोफोर जों बर' रायजो राजाया खौसे जानानै पार्टी दोलो बेफोरखौ लायालासिनो जों बर'खौ सोंखारिदों जेब्ला जों साफ्रोमबो बर'आनो खौसे जानानै जोंनि हारिनि एबा जातिखौ लानानै सोरबाफोर माबा जुदि गाज्रि रोखोमनि खोथाफोर बुंदोंबा बेनि सायाव जों गोख्रों जानांगोन। अब्लासो जोंनि हारिखौ सोरबाफोर गाज्रि खोथा होननाय एबा आसि थुनाय बेफोरबादिया फासयनो गोनां जागोन। जेब्लानो जोंनि हारिया गुरुं खालामना होगोन अब्लानो जोंनि हारिखौ गाग्लोबनो खाबु मोनगोन। दा नंखायनो रायजोफोर आंनि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय खोथाफ्रा नंगौना नङा एसे सानना नायदो। लोगोसे जों जेब्लासिम खौसेयै थाया जों जुदि आलदा आलदा गावखौनो पार्टी लालायनानै नारा नाथा जालायबाय थायोबा जोंहा हयथ' निस्सय मालाबा मोनसे नङा मोनसे खहा जागोन। दा नंखायनो जातिनि बेलायाव हारिनि बेलायाव जों साफ्रोमबो खौसे जानानै आवगायलांनायासो गाहाम होननानै आं सानो। आंनि बे भिडिअनि गेजेरजों दिनै बर' हारिनि सोमोन्दै बे जिफोरबादि गाज्रि कमेन्ट एबा गाज्रि रावजों बाहायनाय आरो बर' आइजो माहारिफोर जिफोरबादि खोथा बाहायनानै ससियेल मिडियाफोराव होनाय बेखौ नुनानै थानो हायै आं दिनै गावनि लोमजानाय देहाखौ लानानैबाबो बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। हयथ' आंनि बे भिडिअ माबाफोर बुंनायाव गोरोन्थिफोर जायोबा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनहरनाय जाबाय। गोजोन्थों।